आंनि मुङा मिस सना मुसाहारि। दिनैनि खन्थाइ बादायलायनायाव आंबो बाहागो लानो आवगायबोबाय। माबाफोर गोरोन्थि जायोब्ला नोंथांमोननिसिम गुरैयै निमाहा मोनगोन होननानै आसा खालामो। खन्थाइनि मुं खोमसि हरनि आं मासे सांग्रेमा। जहाबनाय खोमसि हराव एम्फौ एनलानि गाबनायाव आं सिरि मोनखांदों। आंनि खोमाया थोंगोर जादों। सोरनिबा बाथ्राया खायसोनो जायगा आवग्रिफैदों। आं हमदां हाहां हायाहां हमनो हादों। जायखौ आं खोमसि हरनि समाव नुफा माफाबो नुनो मोन्दों। आयै, नों रायदावफैदोंना आंखौ? आं मानोबा सोरांनि गेजेराव बबि। नों बुंलांनाय हारिनि गेजेराव खोमसि खौसेथि सोमजिहोनो, गोजोन लाबोनो, नोंनि सिमांखौ आबुं खालामनो आं नाजासे नाजायोब्लाबो लोरबां जाबाय। मानोना बैसोर रोंखा राखासै आयै। बिसोर दा गथ' गोरलै बायदि बुजायजालिया। आंनि खाथियावबो रावबो साफिफैया आयै। आंनि बाथ्रा फंसे रावबो खोनासंलिया। मानोना बैसोर खोमा बेंगा बेंगिसै। मेगन थासेयावबो बिसोर नुवाखिसै। नोंनि लेलाय लेलाय थैनायाव आरो आंनि होस्रिखाव होस्रिखाव गाबनायाव बिसोरनि मेगनाव थरथिंसेबो मोदै गवासै। नोंनि फिसाज्लाफ्रा दा गाव गावनि खामानियावल' बेस्थ'सै आयै। हारिनि फारसे साननो सम गैया। हारिनि गेजेराव मेगन बेखेवना नायनो टाइम गैया। मुंख्लंफोरनि खाम्फायाव बारसे बिबार बावनो, गैजारोङैनो दान होनो, गोरिबखौ अनसायनो बिसोरहा दा गाव गावनि रांनि थाखायल' थैसोमदों। दा बिसोर गादिनि सायाव उन्दुना बर' हारिनि जालाखार बिलाखार गुबुनजों जुजिनायखौ नांलायनायखौ नायगासिनोल'। आरो मिन्थिगौना आयै, दा बिसोर गाव गावनि हिनजावखौबो दख'नाजों साजायलिया। बिसोर दा गुबुन हारिनि हारिमुसो बाहायबाय। आरो नों राजा फिसानो फोरोंलांनाय आबै आबौ, आइ आफा होननो होलिया। बिसोर दा गोरों जासिनबाय। फिसा फिसौखौ इंलिस मिडियामाव फोरोंबाय। आंखौ दा बिसोर बान्दि खालामसै आयै। गावनि न'खरनि मानसिखौनो सिनायलिया। आं दा मासे खोमसि हरनि सांग्रेमासो आयै। मोलेले सोरांखौ लाना हान्थियो आं। जेराव गोजोनखौनो नुनो मोना। लांफादो नों आयै आंखौबो नोंजों थाहैफानोसै आं गोजोनै। गोजोन्थों। खन्थाइया एसेनोसै।